गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमहरनाय जाबाय जे दिनैसिमबो दानि समावबो जोङो ओरैबायदि जोंनि हारिनिनो पलिटिकेल लिडार जायफोर पलिटिकेल लिडारनि खुगायाव जोङो ओरैबायदि बाथ्राखौ खोनानो मोनो बैफोर बाथ्राफोरानो जाहैबाय मा जे बिपिएफनि अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि 17 इयार्स गभर्नमेन्ट सालायनाय समाव जोंनि बिटिसिआव जेबो गोजोन गैयामोन हरनि समाव ओंखारनोनो हायामोन बेफोरबायदि माखासे बायदि बायदि बाथ्रा दा बैफोर लिडारफोरा बेफोरबायदि गनायजाथावि बाथ्राफोरखौ जों पाब्लिकनि सिगाङाव जों रायजो राजानि सिगाङाव शेयार खालामनानै गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रेंथ गोख्रों खालामनो सानदोंब्ला बेयो जोबोद गोरोन्थि पलिटिकेल फिल्डआव फैदोंब्ला पलिटिकेल फिल्डआव पलिटिकेल लिडारनि महर जुदि मोनदोंब्ला लिगेल पइन्ट्सफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव शेयार खालाम जों बयबो सापर्ट खालामगोन 17 इयार्स गभर्नमेन्ट सालायनाय समाव 2008 2014 2012 जेरावनोखि दानलाय सुलायनि बाथ्रा बे दानलाय सुलाय जानायनि दायनिगिरिया सोरबा हाग्रामा महिलारी सारनि नङा बा सोरबा प्रमद बर' बिथांनि नङा बा जोंनि हारियाव जेसेबांखिनि लिडार दं बैफोर लिडारनि गोरोन्थि बा दाय नङा आरो बेफोरबायदि माखासे गनायजाथावै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन आरो बैफोर गनायजाथावै बाथ्राफोरखौ फैबाय थानाय समाव गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव पलिटिकेलि पइन्ट्स खालामनानै जों रायजो राजानि सिगाङाव शेयार दा खालामसै आरो मोनसे खोथाखौ जों खोनानो मोनबाय थाबावो जे बेलटियाबो मोनसे समाव आखायाव आइजें लादोंमोन एनडिएफबिआबो आखायाव आइजें लादोंमोन दा बेलटि आरो एनडिएफबि बिसोरो मानि थाखाय आखायाव आइजें लानानै हाग्रा फारसे थाहैनो गोनां जादोंमोन आरो मानो थाहैदोंमोन आरो लोगोसे बेलटि बायदि मोनसे आफादखौ मानो जोनोम होनो गोनां बाध्य जादोंमोन दिनै एनडिएफबि बायदि मोनसे आफादखौ मानि थाखाय जोनोम होनो गोनां बाध्य जादोंमोन दिनै मिथिखासेयावबो मिनिंलेस बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव माबोरै मानो आरो मानि थाखाय शेयार खालामखो दिनै एनडिएफबिआबो आरो जायफोर एनडिएफबि ब्रादार्सफोरा गासैहाबो न'खर दं संसार दं बिमा बिफा बिदा फंबाय दंजोबो नाथाय थासेयावबो गावसोरनि न'खरखौ गावसोरनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ गारनानै हारिनि थाखाय गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनानै आखायाव हाथियार लानानै हारिनि रैखाथिनि थाखाय हाग्रा फारसे थांनानै जिउखौ दैदेनहैदोंमोन अनलि वान मोनसेल' रिजननि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय थिक सेम बिएलटिफोराबो मोनसे समाव जोंनि हारिनि रैखाथिनि थाखायनो बिसोरबो गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमखानानै आखायाव आइजें लानानै हाग्रा फारसे थाहैदोंमोन नाथाय गासैनिबो थांखिया मोनसेल' जे आलादा रायजो सोरजिनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनाय जोंनि हारियाव जेसेबांखिनि जोंनि हारिनि बर' फिसाफोरा दिनै हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनांबाय आरो दिनैनि स्टेजावबो जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै फोथैनाय माखासे जाथायफोरा जाबायानो थायो आरो बैफोर जाबाय थानाय जाथायनि मुल आरो गुदि जाहोनानो जाबाय जोंनि बे बर' ट्राइबेल हारिखौ गादबनो नाजानाय फोजोबस्रांनो नाजानाय आरो जेब्लासिमहालागै जोङो जोंनि बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय थांखिखौ जाफुंहोनो हायागौमानि जोङो बै गुबुन हारिफोरनिफ्राय सानफा एफा बेफोरबायदिनो अत्याचार टर्चार जों खालामजाबाय थागोन पलिटिकेलि हेरेसमेन्ट मेन्टेलिटि टर्चार दिनै खालामजायाखै नामा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे सान्थि सुक्तिनि गेजेरजों लाबोखानाय फैखांनायनि उनावबो सोरखौबा जोबथेसालियाव दोनहैबावनाय बियो मा पलिटिकेलि हेरेसमेन्ट प्लास मेन्टेलिटि हेरेसमेन्ट नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन माखासे ओरैबायदि लिडार दंबावो जोंनि गेजेराव बेराफारसेथिं खौसेथिनि बाथ्रा बुङो बेराफारसेथिं खौसेथि जानांगौ होननानै बुंग्रा मानसिफोरानो आरो बै सासेखौ दुसियो 17 इयार्सआवलायनो जोंनि बिटिसिआव जेबो डेभेलपमेन्ट जायाखैनो जायफोर लिडारफोरा आरो जायफोर मानसिफोरा बेफोरबायदि जाथावथारै गनायजाथावै बाथ्राफोरखौ बुङो बिसोरो बबे खर'आव दंमोनलै आरो बेराफारसेथिं 17 इयार्सनि समाव जेसेबांखिनि जाथायफोर जालांदों दानलाय सुलाय जालांदों गुन्दुगुल जालांदों बेनि दायनिगिरिया बे सोरबा बे सरकार खुंगारानि बा सोरबा सरकार सालायग्रानि दाय नामा रायजो राजा नोंथांमोन बेयो गनायजाथाव बाथ्रा ना एखेबारे
सयज' खालामनो हायै गनायजाथावै बाथ्राफोरखौ गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय पाब्लिकनि शेयाराव शेयार दा खालामदै। जुदि नोङो सासे गोरों मानसिब्ला मोजां गोसोनि मानसिब्ला साननो हानाय गोहो गोनां मानसिब्ला फैबाय थानाय समाव जोंनि समाजनि गेजेराव बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों गनायथावना पइन्ट्सफोरखौ लानानै जोंनि गेजेराव फोस्रावलां ना नंगौ ना रायजो राजा नोंथांमोन। बे 17 इयार्सआव जेबो डेभेलप जायो होनग्रा सुबुंफोरानो बहाबा दिल्लीयाव थांबा बै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थाहैयो ना अखानायब्लानो बै 17 इयार्सआव मावलांजानाय लामाफोरनि साखैजानो माने दामि दामि गारि सालायनानै फिउ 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 माने होजों थांलाय होजों फैलाय जाबाय थायो हा। नाथाय अब्लाबो नाय गावबागाव पलिटिकेल सार्थबादिखौ लाखिलायनानै माबायदि बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव शेयार खालामनो गोनां बाध्य जानानै फैयो। आरो दिनैनि स्टेजाव जोंनि पलिटिकेलनि जाबायदि कन्डिशन ना न'आ जोंनि न'खरा जोंनि ना नाथाय बे न'खराव जानो थाखाय मोनजानो थाखाय दिनै मा नांगौ गाबोन मा नाङा बेनि थाखाय जोङो गुबुननि न'खरावसो जोङो पारमिसन लानो गोनां जानानै फैयो। दिनै जुदि जोङो बेदर जानो लुबैदोंब्ला दिनै जुदि जोङो मैगं जानो लुबैदोंब्ला जों गुबुननि न'खरनावसो पारमिसन लानांगौ बाध्य जानानै फैयो। आरो बै गुबुननि न'खरा दे बायनानै जाहैथां होनब्लासो बै जानो लुबैनाय मुवा बेसादफोरखौ जों लाबोनानै जाफैनो हायो ना। एग्जाम्पल महरै मोनसे बाथ्राया मा जे गारिया जोंनि नाथाय बे गारिखौ सालायग्राया बै सोरबा गुबुनसो। अब्ला नायदो बाथ्राखौ एसे साननानै नाय जों जोंनि गेजेराव जाथावथारै माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै डिबेट खालामलायनानै बे डिबेटनि गेजेरजों जेन बै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारा जोंनि BTC आव गावनि क्रेडिटनि गोहोमखौ खोख्लैनो दा चान्स मोनथों बेनि थाखायसो जोंबो गुरैयै खावलायहरो। पलिटिकेल बिथिङाव डिबेट जायो जोंबो मिथिगौ नाथाय गोबां ओरैबायदि डिबेटबो नुदों जोङो माखासे डिबेटनि लिमिट्सफोरखौ क्रस खालामनानै सोरनिबा पार्सनेल लाइफनि बाथ्राफोरखौ रिलेटेड खालामनानै पार्सनेलि माने फाइट जाहां आरो जानायबो गोबां जाथायफोर थांबाय। दा बैफोर मानसिफोरा बैफोर गियाननि मानसिफोरा एक्चुअली पलिटिकेलि प्लेटफर्माव थाजाथाव आरो जायहा प्रपारलि पलिटिकेलनि नलेज गैया बे नलेज गैयि पार्सनफोरा पलिटिकेलाव आबां जाबां रां खामायनो धान्दा लानानै पलिटिकेलाव स्टेन्ड खालामफैबा जाया मिथिबाय। पलिटिकेलनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि माखासे सिस्टेम आरो सिटुएशनफोरखौ चेन्ज खालामनायजों लोगोसे जोङो आपग्रेड खालामलांबाय थानांगोन हा। बे रां खामायनो थाखाय रांनि धान्दा लानानै बे सियारखौ आवग्रिनो नाजाबाल' जानाय नङा। आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामा। जोंहा खौसेयाव थानांगौ इउनाइटेड जानांगौ। सोरबा डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारनि गोदै गोदै बुंफ्लानाय रावजों गलिग्रा जोंनि बर' फिसाफोरा दा समाव रावबो गैला। गासैबो सावगारिखौ दिनैनि स्टेजाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा नुजोबखाबाय। बेखायनो बी स्ट्रं बी एलार्ट गावजों गाव इउनाइट जा खामानि माव आद्रा थानाय खामानिफोरखौ बोरै हागोन बोरै हाया नाजानायखौ दागार। आरो जोंनि इयुन जेनेरेसननि लाइमोनफोराबो अराय सम स्ट्रं जानानै आगान होनानै फैगासिनो दङ। बी रेडि बी एलार्ट मिथिबाय। सोरबा लिडारा साननो हागौ जाय सियाराव जिरायनानै दं दा समाव बे सियारा गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि बेदि दा सान मिथिबाय। नोंनि जायगायाव गाबोन आंबो जिरायनो हागौ नोंनि जायगायाव गाबोन सोरबा जिरायनोबो हागौ। दिनैनि सिटुएशना ओरैबायदि जानो थांगासिनो दं जायफोर लिडारफोरा गावसोरनिखौ मोनग'नो थाखायल' रायजो राजानि सिगाङाव फैनानै गोदै गोदै बिबुंथि होफैयो बैफोर लिडारफोरनि थाखाय चान्स गैला हा। आपकामिं जोंहा निउ जेनेरेसननि गोबां लिडारफोरा फैगासिनो दङ जायफोर लिडारफोरा जोंनि हारिनि सिस्टेम आरो सिटुएशनखौ लानानै जेब्लायबो आवगायलांगोन। बैफोरबायदि लिडारफोरखौ फैबाय थानाय जोंनि जेनेरेसना सापर्ट खालामलांबाय थागोन हा। बे बाथ्राखौ आं बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।